दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानि बानजायनायाव खैलाजुलि बे जायगायाव सुबुं सांग्रांथि मोनसे मेल बेयाव खुंनाय जादों आरो बिनि गुबै जाहोना जाबाय जे जोंनि समाजारि आरो माहारिनि जिखिनि जेंना जेंसि दङ आरो बे जेंना जेंसिखौ लानानै सुस्रांनायनि बेलायाव जोङो जिखिनि हाबा मावबाय थादों बे बिथिंखौ लानानै गुवारै गोथौयै सावरायदों। बे जथुम्मायाव जोंहा बिटिआरनि मानगोनां शिब प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों आरो आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङाबो बाहागो लादों आरो बे बिथिङाव गुबैयै आथिखालाव जि बिसायख'थिनि बोथोर बिसायख'थिनि जि मोनसे सम आरो बे समाव सनितपुर बिश्वनाथ बे मोननै जिल्ला आरो सनितपुर लकसभा समस्तिनि सिङाव जि गोलैयो बेयाव थानाय रायजो राजाफोरनि जि मोनसे थासारि आरो जि मोनसे जेंना बिनि सायाव दिनै पर्यालोचना खालामदों। बाथ्राया जाहैबाय जे सनितपुर लकसभानि सिङाव थानाय सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरा थांनाय समनि बिसायख'थि आरो देग्लायबो बर' हारिनि जि मोनसे हप्स एन्ड एसपिरेशन सनितपुर बिश्वनाथनि जि मोनसे गिदिर जेंना जे जोंहा सिमा बारायनांगौ बिटिआर रेकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ बेयाव समस्ति दानांगौ बिसायख'थि खुंनांगौ लोगोसेनो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों लेन्ड एन्टाइटेलमेन्ट हानि पट्टा मोननांगौ। दिनै 11,000नि बारा परियाला 2020 एकर्डनि उनाव हा पट्टा मोनबाय। बसुन्धरा आसनिजोंबो दिनै रेभिनिउ ओनसोलनि रायजो राजाफोरा हानि अधिकार मोननायनि दिनै थासारिया फैबाय आरो बे मोननै जि एजेन्डा सिमा बारायनाय गामि सोसननाय 41 खाना सोसनबाय आद्रा थानाया सोसननांगौ फारसेथिं नोङो हानि पट्टा मोननांगौ। जोङो बे हानि फिसा सन अफ दा सयल जोंहा हायानो गैयाबा हा थानानैबो जुदि डकुमेन्ट थायाबा जोंहा कुनु अस्तित्व गैया आरो बे एजेन्डाखौ लानानै रायजो राजाफ्रा गोदोनिफ्रायनो समर्थन होबोदों गावबा गावनि मदखौ होबोदों। स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ बे ओनसोलाव जौगानांगौ लामा दालां स्कुल कलेज बानायनांगौ फारसेथिं जोंनि न'खरफ्रा जौगानांगौनि थाखाय खामानि मावनांगौ आरो सान्थिनि थाखाय गोजोननि थाखाय बयबो खौसेयै जोङो गसंथानानै थानांगौ आरो बे बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों सनितपुर लकसभानि सिङाव सनितपुर आरो बिश्वनाथ जि जिल्लानि रायजो राजाफोर दङ थांनाय समाव जि मोनसे एकमत एक सिन्ताजों हारिनि सार्थआव इसु आरो एजेन्डानि सार्थआव खामानि मावदों बाथ्राया बेबायदिनो आरो बेखायनो देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम रायजो राजानि समर्थन रायजो राजानि खोथा रायजो राजानि अपिनियना फैदों आरो एबसुआ भारत सरकार भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी भारतनि नखर मन्त्रि अमित शाह आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनजों जि मोनसे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनसे कमिटमेन्टआव दङ आरो बे कमिटमेन्टनि ट्रास्टखौ लानानै जों खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो फार्दार एकर्डआ जुदि इमप्लिमेन्ट जानांगौब्ला हा होनांगौब्ला सिमा बारायनांगौब्ला जौगानायनि खामानि मावनांगौब्ला जोङो थांनाय समाव बाजपाई आरो आडवाणीखौ जेरैबायदि जोङो मदद होबोदोंमोन बे बारावबो नैबे सनितपुर लकसभानि सिङाव बिथांमोननि एनडिएनि जि बिजाथि रन्जित दत्त बिथांनोनो बर' रायजो राजाफ्रा बयबो भट होगोन होननानै जानजि खाफ्रादों आरो एबसुआ बेखौ वेलकाम खालामदों आरो एबसुआबो बुंदों जे हारिनि सार्थआव एकर्डनि सार्थआव एजेन्डानि सार्थआव जौगानाय आरो सान्थिनि सार्थआव एनडिएनि जाय प्रार्थी रन्जित दत्त बिथांनो भट होनांगौ 19 तारिखआव बे खोथाखौ जों बुंदों। जुदिও जों माहारियारि आफाद फरायसा आफाद जोङो कुनु पलिटिकेल जोंहा एजेन्डा पलिटिकेल जोंहा बेबायदि एक्सन गैया किन्तु इसु आरो एजेन्डानि सार्थआव आरो जातीय सार्थआवसो जों आपिल खालामबोदों। दा बेखायनो खोथाया जाबाय स्पष्ट फैबाय थानाय 19 तारिखआव सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफोरा कुनु गुबुन खोथा सानाबासिनो एकर्ड आरो हा आरो बाकी जि सार्थ दङ बे सार्थखौ लानानै बिथांमोना भट होगोन आरो बे खोथाखौनो जों रायजो राजाजों दिनै मतामत लानानै जोङो बे खोथाखौ बुंफैबाय। गोजोन्थों। ट्रान्सफारनि बाथ्राया टिचार ट्रान्सफारनि बाथ्राया स्कुला कुनु मार्जार आरो क्लज डाउन जानायनि बाथ्रा गैया जेराव बर' फरायसा फरायसुलि दङ जेराव माने स्कुल दङ बेयाव टिचार होनाय जागोन आरो जुदि बेबायदि लिस्ट दङब्ला जोंनो हर आसामनि गिबि मन्थ्रिया कमिटमेन्ट होदों साहित्य सभा आरो एबसुनो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुआ कमिटमेन्ट होदों आरो स्कुल मार्जार आरो स्कुल क्लज डाउन जाया होननानै माइनुटसआव लिरनाय दङ आरो बे स्पिरिटआव जोङो खामानि मावगोन आरो अबेबाखौ जुदि अफिसार लेभेलाव जर जबरदस्ति बेखौ क्लज खालामनो नागिरदोंबा बिनि सायाव जोङो बेबस्था लागोन। गोजोन्थों।